तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाफिनलायबाय गोबाव सम जाबायमोन ना लोगोफोर आंखौ नुयिया दिनै नुलायबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो नुजाथि फैलायबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने एसे दुखुनांथाव आरोना आंनिनो आंगो लोगोमोन आरो आंनि फंबायबो जायोमोन आरो आंनि लोगोमोनबो आरोना बेयो बे बुहुमनिफ्राय गोमालांबाय दिनै बेनि साराद दं आरोना बेनो दा आं दसे थांनानै एसे खामानि मावनानै हैनोसै मानो होनबा गावनि न'खरनिबो जायो नालाय इथिं ओमफ्राय आं दा दुगैयाखैबो लोमाखैबो आरो दुगैनानै आरामसे थांसै ओंखारनानै नोंसोरनि बाजैखौ नुयो नोंसोर बिराद गोबाव जाबाय खोमा नै इफ्रा सान्दुंआव जिरायना दं आरोना जि खाख्लुनानै नै हिन्जाव गोदाना नै लाजिदो आरोना इयो पुरा लाजिदो थाङा थाङा नों दायो थां दै दायो लांफैगोन आं नोंखौ दा थांथ'ना ओइ नुदोंना लोगोफोर ओइ फिसा नुहुरनाया ओइ गुफुर फालि नुहुरदों खोमा बेनो आरोना सारादुआ ओमफ्राय आं दा आरामसे दुगैनोसै ओमफ्राय ओंखामबो जायाखै आं ओंखामबो जानानै आरामनो ओंखारनानै थांसै आरोना देलायनायाथ' आं बारा देलायखाया बारा दुगैबाय थाव फोनाबो गैला बिदिनो फुरलांफुरसि थांनांसिगोन दसे खामानि मावनानै हैनांसिगोन आरो स' लोगोफोर दानाबा नै ओंखारखांबाय आङो दुगैखांबाय देलायखांबाय दानाबा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दानाबा नै लोगोफोर लामाया बेनो आरोना जोंना दानाबा थांबाय थानोसै दिनै जोमैफोरखौ गोथां जि समायना नुदों आरोना ओमफ्राय ना सारावदो जानाय बे फिसा नुहुरो आरोना जुमबो खालामनो हायाना बे दानाबा मोनफैबाय आरोना आं जेराव सारावदो जादोंमोन नै अमा बेदरा बेखौनो संगोन आरो ओमफ्राय नै ओंखामाबो खावसे मोनखाबायानो ओमफ्राय बिथिंबो आरो सयाबिन एवगासिनो बैयो निरामिस भाजा ना मा होनो गुमै नोंनि नामा रान्धनिया ओमफ्राय नै ओंखाम मोनथाम आरोना गासैखौबो खिन्थु गेसजों संजोबनाय जादों आरो आवगोलनि बायदि अरदों नङा माने ओमफ्राय नै इफोरथिं दालि दङ ओमफ्राय इफोर माइरं इफोर गासैखौबो संजोबनाय जागोन आरो नै आं मिथियानो माने नै नुयोब्रा नुयो नै नोंखौ नुगासिनो ओइ नैथिं नाय ओइ नैसिखौ नुदो दा बोरै ओइ नै नुदों आरो बे फिसा नुदों नालाय मबाइलाव लाबाथाय गोदोर नुगोन माने बेफोरखौ दा संजोबगोन आरो नै ओमफ्राय नैथिं आरो ना गोदाग्राफ्रा नै नाखौ साफा खालामगासिनो आरो खुरना सिब' दे ना ओमफ्राय नै बिथिंना जाबायबा दे दान होदा टिकटो जानांगौ दिनै मासुमा माला फैनाय मैयासो फैदो मैया दे माजो खामानिफोरा मावाखैलाय माया मावदो नों मावदो आं माथो मावगासिनो दहायनिफ्रायनो थांनो मोनाबालाय बोरै सारनांगौ जाखो नों सारा नैथि फिसाज्लाया रुंसारि जानायनि खाम्फाखौ आङो बोखावना लादो जाहाथे नों आफाया इसोरा आंखौ अननानै जादो दे आं खुलुमदो Nasib laptop. र' माबाखौबो खाथोनसै मालाखौबो खाथोनसै मालाखौ सिद्दा खालामनानै मालाखौलाय मालाखौ मारै बसो सेवना लानो गेजेराव बानाय ओरैनो ओइयाव दङ ना ओजों फाइथोन
मेम'रि बेखेवनाया जाखांबाय आरो ना अपेनिंआ जाखांबाय आं बेनिफ्राय दा फैबाय आरो दानाबा ओंखाम ओंख्रि संग्राथाय आंखौ आदां ओंख्रि मिलायबाय दानाबा लोगोफोराबो एकदमबारे हाइ फाइनि खामानि मावगासिनो आरो ना जाय समाव माने जुलि जानो सम फैदोंमोन आरो ना बे समाव माने सारादु संजाबाय ना लोगोफोराबो जोबोद दुखु मोनदों आरो ना दानाबा लोगोफोरनिफ्रायबो आं सोंसै आरो ना आंथ' गोसोखौ जोबोद दुखु मोनखादों होमबाबो आं फोरमायस'नो हाला ना बेसोरनो फोरमायबावनो आरो ना ओमफ्राय आं लोगोफोरनिफ्रायबो सोङो आरो इमानथ' गासिबो नोंखाय सब बेस्ट फ्रेन्ड होनबाबो जायो आरो ना गासिबो बेस्ट फ्रेन्डआनो ओमफ्राय इसोरबो गोसोआव माबोरै दुखु मोनदों ना मोनाखै सोंसै समबार' नालांग्रा गोसोखौ माबोरै मोनदों गोसोखौ बिराद दुखु मोनदों थेवबो माने लोगोनि फ्रेन्डनि माबायाव हुकामाव जों बेदर गोदाबाय दं आरो दा ना आरो ना मा बुंनो बिराद दुखु मोननानै दं किसन गोसोखौ माबोरै मोनदों गोसोआथ' मा बुंनो आरो खामानिखौ गोसो गैयिबाबो मावनांखासिगोन नङा जानो खस्थ'यैबाबो माबायबाबो लोगोखौथ' गोसोखांबाय थाबाबो जाला बेफोरबायदिखौ जोङो हाबायावसो मावनो गोसोमोन ना दायनि खारजावसो दा होन्दोंमोन एबार खनसेयाव हाबासो मोनजाखागौमोन होननानै दा नाथाय हाबायाथ' जादिया नाथाय दहाखौनो जि जाबाबो जाबाय मानसिनि जिउथ' ना बुंनो हाया मानसिनि जिउआ माला मासिम मा जायो बेनि थाखाय दा इयायबाबो जोङो गोसो खुसियै रंजायै मावनानै एगार'नोसै मानसिखौथ' मा खालामबावनो गैयि मानसिखौलाय आरो दा बिदिबायदि आरो ओइ शिब ये हारसा सासे लोगो दंमोन ना शिब चा कय बिनि क्लास লাগিছে নেকি राजीव जेबा राजीव आमार लगरिया न दूर হৈ গ'ল কেনেকা লাগিছে মানে বেয়া লাগিছে আৰু দুখৰ কথা আৰু ইমান লগ কৰিছিলে ন আশা লাগিছে আমাক এৰি পিনি গ'ল ক'বলৈ কিবা একো নাই আৰু ন কি কৰিম আৰু দুখৰ কিবা ইমানে না आनन्द लोगोफोर बेनो आरोना मेम'रिया बेनोमोन आरो आंनि लोगोआ जाय गोमालांबाय बे बुहुमनिफ्राय नै बेनो आरो आनैया बे न'खरनि मालिकआ आं दा माने अबाव दङ मिथिगौ सेरेब हलाव दंमोन आङो सेरेब जेनेबा फैयोना बेखौ स्टक खालामना दोननांगौ जायोमोन ना नाम लिरग्राफ्रासो दंखायो ओमफ्राय आं इया लुग्रा माने नै जाबायानो बथलथामसे लोंनायाबाथाय लोंसिगौ आं नाथाय लोङाना बेनिखायनो दाबो बासिना दं माने जुदि लोंनो गोनांबाथाय टेस्ट खालामसिगौ माने बेखौ दा लोंथ'वा माने लोंनायखौ माने लोंखायानो आरो ना आङो बिदिनो नेगोन ओरै लिरगोन ओमफ्राय पलिटिंफोरखौ बिदिनो एक्सट्रा लोंखासिगोन आरो नै बेनोमोन आरो ना राजीबनि बिदाया बेनोमोन आरो ओमफ्राय नैबे बिगुमै इ आगोल बिराद हेन्डसाम मोन बिराद गुफुरमोन ओमफ्राय जेब्ला आसाम फैबाय ना इयो बेलेग जायगायावसो दंमोन नालाय ना बेंगलरावसो दा फैनानै एसे फेसन जाबाय आरो दारिथ' गैखाया दारि दं जानो दिला दारि दंब्रा इनो दा सासे बाजै नागिरना नांसिगोन दै सोरबाफोर सिंगल दंबाथाय इखौ लानो हागोन खबर हरखा बिदि जायाना कमेन्टआव खोन्थाहरखा कमेन्टआव बिसोर थान्दा दा खामानि मावै बिसोर फुंनिफ्राय हायरान जायो माने ना न'खराव जेब्ला बेफोरबायदि जायो माने अब्ला माने टाइम मोनखाया आरो ना मानसिफ्रा खामानि थाखाय इथिं थांनाय माने बिराद माने बेफोरबायदि प्रब्लेम जायो ना आरो प्रब्लेमाथ' फैखारो जेब्ला सहाय खालामनांसिगोन खामानि एसे मावनानै फैबाय आरो ना ओमफ्राय दा न'आव फैबाय आङो ओमफ्राय नोंसोरनि बाजैयाबो थांगोन होननायखाय दा लांफैनो फैबाय खामानिखौ एसे दोनथ'बाय आरो ना दानाबा नै आं न'आव सफैबाय नालाय नोंसोरनि बाजैयाबो थांगोन आरो ना नोंसोरनि बाजैया थांगोन होननायखाय दुगैनानै आरामनो देलायगासिनो आरो थाब ओंखारदो नायनो मोखांखौ नायनो मोखां बेरनाय दं आंना नायनो थाबनो देलायदो टाइम गैला देलायग्राया मालाय ना कार्टुन दंलायो थाब देलाय खानायनि गोसोम नुदोंना इ गोसोमखौ आं दाख्लै फोननानै होदोंमोन आरो ना सेस खानाया जायब्रें जाजोबदोंमोन ना ओमफ्राय आं फोनना होबाय नालाय दा स्र' जाबाय खानाया फिसा फिसा किउट नुयो आरो ना अबाव खारदों गिदिसो माने आंखौ दाना बाय नै नोंसोरनि बाजैया फुरा देलायनानै रेडि जाबाय थांसै ना फै नायनो मोखां खेबसे नायनो दे ना मानसिफोरा मानो मोखां खिन्थिथारा नायनो देखायसै नायलाय केमेरायाव नायलाय बिराद लाजिखायो आरो ना इयो खाथि जाखायो नालाय रंजालिखौ लांथ'ला आरो ना रंजालिनि दा गोनांथि गैला बिराद गोबावनि उनाव दिनैसो आङो रंजालि नामखौ लादो आरो ना बोरैबा मोनो आङो न'बा रंजालि नाम लाबाय थाबाथाय इयो आंनि एक्स होननानै माने बिराद रायो आरो ना आंखौ बाट बेयो आंनि एक्स नङा आरो ना बे आंनि जिउसोमोन माने
नै दानाबा थांनो ओंखारबाय आरो ना नै नोंसोरनि बाजैया पुरा इथिं सान्दुंनि साइनिं जानानै माने मानसिखौ नुवाखै आरो ना ओमफ्राय नै इथिं आंनि बस मानै सरि आंनि बस सानै दङ आरो पुरा थाबायगासिनोथ' बिराद देलाला थाबायखायो मोनस' नाहरलाय खेबसे मानो लाजि नामा लाजि गुसुथार मानसिखौ न'खौ आर्मि जानो बिराद साजिदोंमोन नाथाय खारनो हाया इयो मैथा आयु उननिफ्राय नोङो कालिमा बायदि नुहुरखायोलै सयथिनिबो आरो सेन्देलाबो गाहाय ना मानसिखौबो गाहाय नुदो दानाबा मोनफैबाय ओंखामखौ जानो लानोसै ओइ नै नोंसोरनि बाजै हारसिं सिजेन होदों ओइ नै रेडि जाबाय दानाबा जानानै लानोसै नोंसोरनि बाजैयाथ' ओरैनो जागासिनो मालाय हारसिंनो समबार' होदो खबदो दानाबा लोगोफोर ओंखामफोरखौबो जाखाना लाबाय ओमफ्राय नै बिथिं आखाइफोरखौ आरामनो सुना लाबाय आरो ना ओमफ्राय दैखौ नैनिफ्राय लांनाय जायो जाखांबाय लोंखांबाय आरामसे उदै बुंजासे ओमफ्राय नै ओंखाम संग्राया इथिं थाहैबाय दा जानायफ्रा इथिं जागासिनो आरो जाखांबायबा थेब्रे समबार' जाखांबाय जानायफ्रा जागासिनो बेनोमोन आरोना नै जोनोम जानाय ना 2004 आरो ना ओमफ्राय थैनाया जाहैबाय 2022 माने गेजेर ससेयाव बेफोरबायदि माने गारनानै थांगोन बेखौ सानाखैमोन आरोना इमान बरियानो जों लोगो जायोमोन ज'नो थायोमोन ज'नो जायोमोन ज'यै लोङोमोन नाथाय गेजेर ससेयाव जोंखौ हरखाबै गारनानै थांबाय आरोना आसुरित सानदों आरोना बयबो शक जाजोबदों आरोना मानो होनबाथाय आसानक बेफोरबायदि गेजेराव गारना थांबाथाय लोगोआ एसेबाबो दुखु मोनखायो ना गासिबो बाथ्राखौ माने फोरमायजोबनाय आरो खायसे खायसे बाथ्रा गोसो सिङाव थालाङो आरो बेफोरबायदि साजायनाय जादों आरो मेम'रिखौ बेफोरबायदि नै क्लाब क्लिप जोंख्लाब नुदोंना बे केमेरानिफ्रायसो नुदों आरोना खिन्थु क्लाब क्लिप जोंख्लाबायखा आरो इयो सानाबा हाबथारसिगोन नै एसेल'सै दानाबा लोगोफोर बिराद गोजांनाय मोनदों आरोना एसे मोनाबायबो नालाय सानाबो हाबबाय नैथिं सानाबो हाबबाय ओमफ्राय दा न'आव थांसै न'आव थांनानै सुइटारफोरखौ गाननोसै सुइटारफोर गाननानै दसे फैनोसै आरोना रंजानोसै एसे रंजाबानाय जायो माने लोगोखौ आरामनो थिनहरनोसै माने बेफोरबायदि दुखुनि समबाबो एसे एनै रंजानाया जेबो नङा नालाय ना थांसै न'आव थांनानै आराम सुइटारफोरखौ गाननानै फैनोसै आरो गुड मर्निं माने मैयानि दिना थांबाय आरो ओमफ्राय आङो हराव थांफिनगोन सानदोंमोन ओमफ्राय हराव थांफिननाय जादिया ओमफ्राय डाइरेक्ट न'आवनो फैनानै उन्दुना थाबाय आरो मानो होनबाथाय माने ओंखाम जाना फैनानै बिराद उदै सादोंमोन माने आंना ओमफ्राय माने जोंखौ बिदिनो हाबानियानो जा खारजोनियानो जा माने बेफोरबायदि पार्टियाव माने आङो ओंखामफोर जाबाथाय माने उदैया आंना हजम खालामनो हाया आरोना उदैया जोबोद सानाय मोनो माने बेनिखायनो उदैया बिराद सानानै थांनो हादिया आरोना ओमफ्राय नै इथिं नोंसोरनि बाजैया ओंखाम संनो नागिरगासिनो आरो ओमफ्राय एनो अपेन अरदाबा बेनो आरोना अरदाब बनायथ'वाखै एक्सट्रा गेसाव संखायोमोन नालाय ओमफ्राय दा गेसा जोबनानै होबाय बेनि थाखायनो अरदाबाव संनो गोनां जादों ओमफ्राय नै मानैसो नादों आरोना नैहाय माने जोङो साथामल'खा नालाय न'आव रावबो जाग्रा गैया जों साथाम थाखायहाय मानै करि आरामसे थैगोन माने नायो मासे माथाम करिबाबो थैयो माब्रैबाबो थैयो माने बारा मानसि गैया नालाय बिसिनियानो थैयो आरोना काफि ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा आङो बेसिमावनो दोनथ'नोसै आरोना लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो थुनानै होदो आरो